खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 अक्ट'बर मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि साननाय बादि मोनसेबो खामानिफोरा जाफुंनाय नङा, बेरेखा सान जागोन। बृष राशि। गोजान जायगायाव दावबायहैनो साननाया फेलें जानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनगोन। मिथुन राशि। गोनांथार खामानिखौ जाफुंहोनो थाखाय सोरनिबा मदद लानांगोन, खामानिफोरा जाफुंसारनो हागौ। कर्क राशि। नोंथाङा सोरखौबा मोजां मोनखुमानो हागौ, गोसोआ उरां फारां जागोन। सिंह राशि। देहाया हरखाबै गाज्रि थासारियाव गोग्लैनो हागौ, जेबो जानो लोंनो हायै जागोन। कन्या राशि। नोंथाङा गोजान जायगायाव दावबायहैयोब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ, सांग्रां जानांगोन। तुला राशि। नोंथाङा गोजौ थाखोनि सोलोंथाइनि थाखाय सायख'जागोन, मोजां सान। वृश्चिक राशि। गावनि गोब्राब नाजानायनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन, गोजोन खुसिनि सान जागोन। धनु राशि। नखराव जानाय जेंना जेंसिफोरा जोबस्रांगोन, नखराव बयनिबो खुसि फैगोन। मकर राशि। गावखौ दैदेनलांनो थाखाय बायदि मोजां खाबु मोननो हागौ, गोसोआ खुसिजों साग्लोबसारगोन। कुम्भ राशि। नोंथांनि मावनांगौ बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन, दसे समबो ओरैनो थानो मोननाय नङा। मीन राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिना लानो मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।